लोगोफोर दिनै आरो फिन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनना लानाय जाबाय। दिनै दाखालि कयेकजन गथ'फोरा सोंहरनाया फार्स्टआवनो आं केसनि सोमोन्दै एसे रायलायग्रोगोन, बिनि उनावहाय फैसानि। थ' दिनैहाय 10-13 केसा गोबांनावनो दं। सनितपुरनि सासेया दङ होनदों गसाइगावआवहाय, बिथाङा 10-30 आफादनि खामानि मावनानै माने 10-13 केस जादों होनना बुंदों। दिनैसिमबो बिथांमोननि केसा उइद्र' जायाखै। थ' दिनै बेफोरबायदिनो गोबां आफादनि सेंग्राफोरनि केसा उइद्र' जायाखै। थ' माला जागोन? दिनै आजिनि जानुवारि 27 तारिख सफैयोबा आं बोसोरसेनिल' खोथाखौ होनसिगोन आं। जानुवारि 27 तारिख मोनफैबा दिनै बोसोरसे जाफैबाय। बोसोरसेयाव दिनै साबेसेनि केस उइद्र' जाखो? बिथांमोना गोबां मानसिनि 270नि केसा उइद्र' जादों होनदों। डिक्लेयार होनो हाया। 270 जननिल'नो केसा उइद्र' जादों होनना बुंबाय थादों। डेलि गबिन्द होनलाय, फेरेंगा होनलाय, सावरायग्रा ओरैहाय प्रमद बर' होनलाय, बिथांमोन साथामा होनगासिनो दङ 270 केसा उइद्र' जाबाय, 270 केसा उइद्र' जाबाय आरो जालांबाय थागोन, बेफोरबायदि होनबाय थादों। जानायाथ' जालांबाय थादों, जादों दे मानिबाय, खिन्थु 10-13 केसा माला उइद्र' जागोन? दिनै गोबां गथ'नियानो 10-13 केस दङ। दिनै बिथांमोननि केसानो उइद्र' जायाखै। दिनै होमबा बैसोरखौ जुदि बे केसा जुदि उइद्र' जाथारदोंबा, बबे डिस्ट्रिक्टआव, चिरां डिस्ट्रिक्टआव साबेसेनि केसा उइद्र' जाखो? आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव साबेसेनि उइद्र' जाखो केसा? आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआव साबेसेनि केसा उइद्र' जाखो? उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खयजननि बे केसा मोनबेसे केसा उइद्र' जाखो? बेखौसो आं सोंनो लुबैदों। बाक्सा, उदालगुरि, चिरां, क'क्राझार बेफोरबायदि डिस्ट्रिक्ट मोनब्रैयाव 270नासो जादों नामा? खिन्थु बैसोर माखासेफ्रा माबोरै जागोन? 2024-25 सिमहालागै जोबहैगोन ना जोबहैया? 2025-26नि गेजेराव जुदि जोबहैयाब्ला खिन्थु जाया सागानगिरिफोर बिथांमोननाव दाया गोग्लैजोबगोन। आं बेखिनि खोथाखौ होननानै बुंदों। 10-13 केसा दिनै पिस एकर्ड जाबायबा बेफोर केसाबो उइद्र' जालांजोबफानांगौ मोनफा नङा। केसा टटेलि NDFBनि जेसेबां केडारफोर दङ आरो जायफ्रा आफादनि खामानि मावनानै केस जाना थानाय, बेफोरनि केसा टटेलि उइद्र' जाजोबनांगौ। थिग আছে, आं नोंसोरनि बुंनायखौबो मानिबाय। स्टेप बाय स्टेप खालामलांबाय थानोसै। जोङो दे चिरां डिस्ट्रिक्टआव एथ'खिनि खालामबाय, बाक्सायाव एथ'खिनि खालामबाय, क'क्राझार उदालगुरिजों एथ'जन खालामबाय। बेफोरबायदिखौ नोंथांमोना दिनैसिमबो डिक्लेयार होनो हाया मानो? ओरैनो खुगायाव केस उइद्र' जादों होनबाय थाबा जानाय नङालै। दिनै गथ'फोरा केसनि थाखाय गोबाङानो बिराद फाग्ला बायदि जानानै दं। सोरबा वारेन्ट फैनानै ओरैबायदि मा खालामगोन मा मागोन जानानै थायो। आफादनि लिडारफोरनाव केस गैयालै, आं बेखौ बुंखायो। सोर साबेसेनावनो आफादनि लिडारफोरनावलाय मा बेसेथो गिदिर टप लिडारफोरनावलाय सोर साबेसेनावनो माथो केस गिदिर दङ? जेबोआनो गैया। दिनै बिथांमोना दं, सासे सानैनाव थानो हागौ आफादनि लिडारफोरनावहाय। लिडारफोरनिया खिन्थु माबा मोनसे खालामना थानांगौ। खिन्थु बै गथ'फ्रा हाजिरथ' जाहैबाय थाबाय थानांगौ जायोना। मानो हाजिर जाहैबाय थानांगौ? सोरनाबाथ' दिनै हाजिर जाहैनो गोनां जादों। थ' जेखियानो जादोंला बेखौ हानायमानि बिटिआर सरखार, प्रमद सरखार, ओरैहाय गबिन्द सरखार, फेरेंगा सावरायग्रा सरखार, बिथांमोना थाबैनो उइद्र' खालामनायखौ माथा मारिदोलै। नङाब्ला सेंग्राफोरा बिराद दुखु मोनगोन। सेंग्राफोरखौ बेफोरबायदि दुखु दोननानै जेबो लाब जानाय नङा। नांगोन, खिन्थु नोंसोरनाव नाङा जानो हागौ, गथ' गथायनाव नांहैलाजोबगोन सावफ्रा, बे आरोखि। थ' जेखियानो जादोंला। आरो रिहेबिलिटेसननि बेलायावहाय खोथाया, रिहेबिलिटेसननि बेलायावहाय दिनै सोरबाया मोनदों, सोरबाया मोनाखै। आंनाव बहुत मानसियानो सोंहरदों रिहेबिलिटेसननि बारै भिडिअ लाबो। आं रिहेबिलिटेसननि बारै भिडिअखौ लाबोनो एसे बादबनायबो मोनदों आरो लाजिनायबो मोनदों। जों बे 4 लाखनि थाखायनो जों फेथेर इउटुबाव जुदि बुंबाय थानांगौब्लालाय बोरै जानो? इउटुबल' नङा, मिडियायावबो जुदि फेथेर बेखौनो 4 लाखनि खोथाखौनो जुदि बुंनांगौबाय थायो जायोब्ला जों दिनैहाय बिसोर माथो 4 लाखनि थाखायसो नांदों, बेफोरबायदि खोथाखौसो होनजामारो।
थाङै थङै बे गबिन्द बुंनायासो थिग जाहैमारगोन बोरैबाब्ला बेबायदि। ओंखायनो आङो जेखियानो जादोला बयबो जुदि मोनदोंब्ला जाखिनि फैयाखै बिथांमोनाबो आसा खालामदों नेक्स्ट टाइमाव फैथारनांगोन आरो मोनथारनांगोन। जाखिनि थाबोनाय जाखिनि थालांनाय आरो गोदानै नै दा बिथां फेरेंगाखौबो खोनादों लादों होननानै हायोब्ला सोरबाया जुदि थालांबावनाय दङबा फेरेंगानाव थांनानै हैनाया मोजां। फेरेंगा मोना दिनैहाय सरखाराव जिरायनाय बिथांमोना खालामना होनो हागौ बेफोरबायदि आरोखि। जाखिनि थालांदों जाखिनि गोदानै होफिननाय बिथांमोनाबो मोनजोबनांगौ टटेलि गासिबो मोनजोबलांनांगौ। आफादनि जेसेबां हार्डकर लिडारफोर दङ हार्डकर गथ'फोर दङ माने नांख्रबनाय दुखु दाहा खस्थ' लानाय बिथांमोनाबो दिनै मोनजोबनांगौ आरो नैबे खनसे लिस्टआवनो फैनांगौ। जुदि मोनथ्राब्ला बेखौ खिन्थु बिनि बारैबो खिन्थु धरनाबो लोगोसे बेजों लोगोसे गुबुन गुबुन माबाबो जालांनो हागौ। आंनि बुंनाय राव नङा बियो समस्त बर' रायजो राजानि बुंनाय राव मिथिबाय। दिनैनि सरखारनाव आं खावलायगोन जे 4 लाखखौ जाया मोनाखै बिथांमोननो एबार खनसेयाव होयोब्ला नेक्स्टआवहाय होयोब्ला मोजां जागोन बेखिनि आरोखि। आरोबाव दिनैहाय 4 लाखआव एथ'राब दुखु खस्थ' खालामग्रा गथ'फोरनाबो फैबावाखै। दिनै बिसोरनिया फैयालाफानो गुबुननियाबो फैयोब्लाथ' हाजार हक एस ग्रुपआवनो दिनैहाय ओरै रनिकाटा साइडजों सासे गथ' दङ बिथांनानो फैयाखै लिस्टआवनो फैयाखै होनना बुंदों। बिसोरबोथ' धामालि खस्थ' लायाखै बिसोरबो हाग्रा बंग्रा जानाय दुखु दाहा दिनै बिसोरबायदियानो फैयाखैबा रागा जोंखागोन। जायफोरा फैसाखौ मोनाखै 4 लाखखौ मोनाखै बिसोरो रागा जोंखागोन आरो दुखु मोनखागोन। ओंखायनो आं आसा खालामदों एबारावहाय बयबो नेक्स्टआवहाय 3rd फेज होन 4th फेज होन 5th फेज होन जायखिजाया स्टेप बाय स्टेप जाखिनि मोननांगौ बिथांमोनाबो मोनगोन। आरो आं जायफोराबो फैयाखै जायफोरा जुदि लिस्ट हरनानै फैयाखै बिथांमोनाबो फैगोनखौ आं नेक्स्ट टाइमाव फैगोनखौ आसा खालामदों आरो बिथांमोनाबो मोनगोन होननानै सानदों आरोखि। थ' जेखियानो जादोला थांबावबाय बेबो मोनसे फैसानि बारै। आरोबाव नैबे सार नाब्लानि आं दाखालिनिफ्राय बारे बार बुंबाय थादों आरो गोसोखांबानो खालामगोन। आं दिनै सारखौ जोङो गोसोखांदों आंल' नङा बयबो। जानुवारि 27 थारिख मोनफैगासिनो दं दिनैहाय 22 मोनफैबाय। दिनै बिथांमोनखौबो माबायदि खालामनो नागिरदों कर्टआ 17 थारिखआवनो हियारिं जानांगौमोन बेखौबो दिनै हियारिंबो गैया। थ' दिनैहाय गादियावहाय जायफोरा शेयाराव दङ जायफोरा पावाराव दङ बिथांमोना एसे इन्टारेस्ट होयोब्ला गावनि बेनिफिटखौ जुदि नायालाफानो जोंनिनो बर' सासे लिडार बर'निनो सासे बेबो सागानगिरि बेखौ साननानै जुदि सारखौ जुदि बर'नोब्ला सिन्था खालामोबा सानोब्ला अब्लाना आंनि पावारा देरसिन नङा आंनि गादिया देरसिन नङा बेखौ सानालाफानो बर' रायजो राजानो जा खोथा होनानै दोननाय बे खोथा मथे जुदि मावोब्ला नोंथाङा मा 5 बोसोर 20 बोसोर 30 बोसोरसिमहालागै नोंथाङा जिरायनोखौ हागोन। आंनि बुंनाय राव नङा बियो। रायजो राजायानो बुंगोन रायजो राजायानो नोंथांखौ सिफ खालामगोन रायजो राजायानो नोंथांखौ मोजां मोनगोन रायजो राजायानो नोंथांखौ अनसायगोन। दिनै नोंथाङा बेफोरनि फारसेबो रायजो राजानि फारसेबो एसे गोजान जानो हमदों। नोंथांनि बुंनाय राव बैफोर रावफोराबो माखासे गोदो जेब्ला नोंथाङा जि रायजोखौ लानानै नोंथाङा जेरैबायदि खोथा होनदोंमोन जेरैबायदि खोथा बाथ्रा बुंदोंमोन बैफोर खोथा बाथ्राखौ गोसोखाङोब्ला नोंखौ जोङो सनमान होनो बायो। मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव नोंथाङा बर' रायजो राजानि सिगाङाव मोनसेबो गोरा गोख्रों खोथा बुंनो हाया। नोंथाङा गोसोआव दंना गैया आं दिनैनि चिफखौ आं बुंगोन। नोंथाङा मिडियानि सिगाङाव बुंदों तेलेंगानाखौ दिनैनि दिनावहाय सेपारेट स्टेट खालामनो नागिरदों होनबा जोंनि बर'फोर बिटिसिखौ बड'लेण्डखौ मानो स्टेट होनो हाया जोंखौ दिनै मानो माबा खालामना बड'लेण्डखौ मानो होनो हाया बेफोरबायदि बुंनाय नोंथांनि रेकर्ड दं। आरो नोंथांमोना तेलेंगानि खोथाखौ लानानै बहुद खोथा बुंदोंमोन बै समाव। दिनै तेलेंगानि खोथाखौ नोंथांमोना रायखांनो गोसो गैया बड'लेण्डनि खोथाखौ नोंथांमोना रायखांनो गोसो गैया बेफोरबायदि जानानै दङ। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।